बेसेबां बियो? Hello everyone, welcome back to Mandira's vlog. आङो दाबो न'आवनो दं आरो ना, ओमफ्राय दा जोङो माने आं ओमफ्राय जोंनि मामि आइ माने ओमफ्राय दिबिका आंनि बिनानाव जोङो माबायाव थांनो नागिरदों, मन्दिराव थांनो नागिरदों। बिदिनो माने निउ इयारनि बोसोर गोदाननिबो फुजा माने मन्दिराव थांनाय जायाखैमोन नालाय आंना 1 तारिखावनो थांनो होन्दोंमोन, ओमफ्राय खिन्थु जायासै आंनाथ' थांनाया। ओमफ्राय दा न'आव फैबाय, ओमफ्राय न'आवनो ज' थांनोसै बिदि साननानै दा जों साथामजों थांग्रोबाय थानोसै मन्दिरसिम। स' आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस। नै दा थाबायलांगासिनो मन्दिरसिम आरो नै जों साथामजों। नायनो हालाय दिबिका खेला जादों खोमा बे फोथाराव। बेयाव खेला जागासिनो क्रिकेट। नै सफैबाय बङाइगावनि बागेश्वरी मन्दिरसिम आरो माने बङाइगावनि बागेश्वरी मन्दिर आरोना बियो। ओमफ्राय बेयावबो लाजागोन, बेयावनो लानांगौ दां, बेयावनो लानांगौ, बेयावनो लानोसै माबाखौ फुजानि थोरसि थालिखौ मोनसेयानो जागोन। औ थालिर, आपेल, ओमफ्राय खमला, ओमफ्राय मिथाइ। बेसेबां बियो? 100 100 बेना थालिरा रानद्रायनाय नो। बेखौ लानोसै खोमा, सोलायदो बेखौ। थालिखौनो सोलाय, थालिखौ बेखौनो लानोसै। हाबनायखौ दिनै खेबग्राब्रा ना खेबसे बेवहाय आथिं सुलांनोसै आरो आंहाथ' सेन्देला सुजाखायो नै। एबार दिबिका सुनोसैलाय। दिबिकाया सुजायानो सेन्देला, ओमफ्राय थेवबो सुलायबावो। ओमफ्राय ओरैहाय जा मोजां ना नैबे फारौफ्रा। सालिया थांगासिनो। नै केमेराबो दङ माथो बेवहाय। फैलाय नै केमेरा लागायनो, हमनो सिखाव खावनो हायैनि, ओमफ्राय कुछ भी खराब नहीं कर पाने का। सेन्देलखौ नों जायखिया खेब दिनैहाय, जायखिया नों भिडिअग्राफारल' जा, जायखिया खेबबायल' था। कुछ भी मोखांखौबो खेब, आथिंखौबो खेब, आखाइखौबो जायखिया खेबबाय था। बेखौबो होलांनांगोनथ' दियाखौ। बेयो सावखांनानैसो दोनफैयो। ए सावखालांखानांगोन ना ओमफ्राय सावनांगौ। आंहा सावनाय जायासै, आंहा सावनाय जायासै। नों सावा दिबिका? मोनसेल'। ओइ मालाय सिङावसो लांदों नैखौबो, नैबेखौबो मोनद्रा लानायखौ। दंखायोना आरोबाव? लाजोबाखै नोङो? ना गैला? गैलाथ'।
एसे लुनोसै लुआ लुनोसै आङो एसे Ini beri ya foto kamera semua. नोंलाय लुला Lunsi. एसे Ini kamu kena rela. बाबो बिराद दिनैहाय मानसि भिर नङा आया खेबजानोसै दा अबे खेबजानो जायगाखौ देखायलायनाय अबेथिं खेबजानो नाय देखाय अबेथिं खेबजानोथाय नायनोसै जायगाखौ नागिरनानै खेबजानोसै मोजां जायगायाव बेयावनो खेबजानोसै दे दा ओंखारलांसै जोङो जाबाय गासिबो फुजा होखांबाय माखांबाय दा थांफिनसै आरोना थांबाय थानोसै नै क्रिकेटआ दाबो जोबाखै खोमा बिसिना दानो जोबा बिसिनि रिफ्रेशमेन्टखौ जालांनो नामा जोङो नै दा डिपार्टमेन्टेल स्ट'राव हाबदों माबा माबि जाग्रा जुग्रा बायलांनो ओमफ्राय आंनो क्रिमबो नांगौ नालाय क्रिम नांगौ ओमफ्राय बिदिनो जाग्रा जुग्रा आयौ जोबखा नायलाय नै जोबखा आयौ मा बुस्थुलै अ बेखौ लानो नामा अ आं माबाखौसो लागोन येल्ल'खौ आं येल्ल'खौ जानो लुबैखादोंमोन बुलडाक बेखौ लानो मोनबेसे लानोथाय मोनसेल' लानोसै ना मोनसे लानोसै आङो बेखौ मोननानै बिराद खुसि मोनबाय मिथिया आङो खिन्थु आङो बे येल्ल' रेमनखौ मोननानै बिराद खुसि मोनबाय बेवहाय आं बिराद जानो लुबैखादोंमोन बेखौ दिपका मालाय हुइ ओइ थफ्ला लाग्रा ओरै नाहरदों गायदां थाबायलांलाय नाहरलाया गायदां थाबायलांलायो नायलाया हा औ केन्डेल ओरै नायनो इनि बेबो केन्डेल जोबनि बेफोरो
नै जोबखा केन्डेल बम नैबेबो केन्डेल रस बिखुं खुरग्रानो जोबथा मालाबा मानदा बिखुं खुरग्रा मोननै लादो go thank you Mary मोननै Mama लाखो Dai, Mama लाखो नै जोंहा लाबाय प्लास्टिकसे प्लास्टिकसे जोबखायानो जाजोबगोन गासिबो ओमफ्राय मानसिया पातला पुतला कफिया नायलाय ओइ लाव लानो ना नों लानोसै आया जोबखादों So लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन so till then take care bye bye and don't forget to like share and subscribe bye guys bye bye